हेलौ लोगोफोर, जोङो नै दावदै एवनो नागिरदों। साराय जाननि आङो। जोंना बिथां जुदा नै बानलु हागासिनो। दावदैयाव बुरजाथार दङ इथिंजाय, नुदोंना? माबायदि एवो दावदैखौ जोङो नायदो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम हर। आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लादो। थाव होनोसै, साराया दुंबाय। बेसे बुरजा एवनोब्रा, एसे एवनोसै। हालदै लायनि आङो। हालदै, संख्रि, बानलु। लाबोबाय आङो नै। हैद, साराया दुंबायानो। संख्रि होबाय। बानलु होबाय। संख्रि बानलु आराम। हालदै होनोसै एबार। हालदै होनोसै। आरो नैबे बानलु गुन्दै। बरिया एवगोन दिनै जोङो। मोनसे फिसा पार्टि दङ। दे देख्रुबदो। अराबो मा जाखो दै? जोंना नै जुदु बिथाङा दावदैखौ बुख्रुबबायानो। ओइद, गुफुंगोन दै लासै। र' एरनि। बरिया जागोन बायदि मोनदों दिनै पार्टिखौ। पार्टि फिसा खालामनो नागिरदों जोङो। दावदै एवना लाग्रोनोसै। मोजां एवनांगौलै। दावदैखौ नुदोंना बेसे बुरजा? बुरजायानो दावदैया। खावलिया खालामो, सोमोनांहोयो। होगासिनो दावदैया सारायसो जालायलांसै नै। दाबो होख'नो हायाखै। दैब्रै दंबावोसो, दैब्रै आरोबाव। आं मोसाहां बांग्रुम। होलांलालै दाउखि गोनांखौ। मोजां नायालै नोंसोरो। जाजोब्बाय। दावदैखौ मादि एवो? जों बिदिसो एवोलै दावदैखौ। दैसे दैनैखौ जानाय बायदिखौ मोनलारा, बुरजा नङाबा। बोरै जाखो? अराबो मा जाखो? अराबो जोंथारला माथो। हैद। दावदैया एवगासिनो मोनाखै सेनेने ब्र होनगासिनो। नै सिङाव खामथाबलायबावोसो माथो। आरैया जोंना दावदै एवनायफ्रा नै बाल्थिंसे जालायलांबायमोन। दावदै खलथा गोजा गासिबो।
आहा जुदु बिथाङा होगासिनो अर सुनाया जोंना पार्टि फिसानि खाना नालाय मा होनबावनो बिदिनो खस्थ'सै एवनाय संनायफ्रा बरिया जादोंना लोगोफोर मोजां नुदोंबा माबायदि मोनदों एवनायखौ नोंथांमोना कमेन्टआव हर गोख्रैनो थाब लाइक खालामनानै कमेन्टआव खिथाहर गोथाव जागोन ना जाया बायदि गोथाव जागोन बायदि मोनदों आङो मोननायाथ' बरिया एवदोंना एवनायाथ' दाबो जाया नै से र' खामानि एसे आरे यार मोनदोलै थाब मोननांगौ थाब जानांगौ गोथाव जायोना जाया जानोसो लुबैलांबाय आरे यार बोरै जाखो थावा खम जाबाय नामा ब्रा हा खामबायानो नै सिङाव थावा एसे नांबावगौमोन दा संख्रियासो नांदोंना नाङासै जायगाफोरखौबो नायना लादो एसे नै जायगाफोरखौथ' मोजां नुयोदा जोंहा नै दाउदैया जाहांबाय जाजासिगोन एसेबावबानो बरिया जाबाय एबार आरे जानाय नायो नामा जाखांबावबायानो जोंना आदै बिथाङा होनोलै लांथियाबावसो दाउदै एवनायखौ नायनो फैदो जोंनिखौ है जाबायलै थोरसि लायदो जाबाय होदो बेखौनो होदो बाबुलै बाबुलै दाउदै एवनायखौ नुवाखै नों जाम्बा इमान गोथाव एवनायखौ थांदो थोरसि लायदो ओइयाव रुमाव आंनि बागसो होनदो लोंग्राजोंलै जोब्बायानो एसेबां थाब ओंखाम जाबाय थुफ्लेजोबनांगौलै एसे गोथाव जायो थुफ्लेबासो थोरसिखौनो दाबो लाबोआ मा नैलाय जोंना बिथाङा बेनो बिराद दैलो थोरसि बिहरबाय दहायनो दाबो सफैया दे जानाय नायदो गोथाव आरोना सलिड मार दे सलिड जामारदों नै जोंना साखिनायग्राया सलिड होनखादों बुरजामानो जाबायलै नोंबो जागोन थोरसि लायदो होनबा थोरसि लायदो थोरसि
थोरसिलायदो थ' लादों मिथिङा थ' लादो जोंना नै पार्टियाव थांसिगोन पार्टिखौ देखायनो हानाय नङा जों लानासो थांगोन हा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक खालामहर कमेन्ट खालामहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लादो नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान भिडिअ नुबाय थानो मोनगोन फैबाय नै जोंना रुमाव मोनफैबाय बिदिबा बाय बाय रुमखौ खुलिबाय आङो